Abo jine moje topini seura laga nongtangmona video ko without skip naibano jaबाय दिनैनि दिनाव लाजिनो रोङा प्रमद बर' दैदेननाय UPP नि सापर्टार्सफोर एबा मेलेम बरहाफ्रा दिनैनि दिनाव बुङो BPF नि मानसिफोरखौ जौ लोंहो बेदर जाहो जाम्बा जाम्बि खालामजोबबाय होननानै दिनैनि दिनाव बुंदों मैयाना मालाबा बमा गावनानै देरहादों बे बमा गावनायाव बिथांमोनालाय मानोथो इसिबां लेखा गोरों मोजां मानसिया जौ लोङाना मोजां मानसिफ्रा मानो जौ लोंखो मानो बम गावखो रोनगोरा देरहानायाव मानो बमा गावखो लाजिनो रोङाखै गावसिनि बिथांफ्रा सापर्टार्सफ्रा दिनैनि दिनाव बिथांमोना जौ लोंहो बमा गावहोनानै दिनै मानसिफोरखौ फुस्लायगासिनो दं आफ्टर 3 इयार्सनि उनाव आरो गुन्दै गैया गोसोआवला बुजिबाय मालायखौ इसां ब्लेम दा खालाम लाजिनो रोङि UPP सरकार दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ गामिनि जाम्बा जाम्बिखौ थाइसे थाइनै थाइबा 20 थाखानि जौ गोरान लोंहोनानै अमा बेदर जाहोनानै दिनै पावाराव फैनानै दुगामारा नोंसिनि प्रमद बर' नोमफाया मा बुङामोन पावाराव फैयोब्ला बयबो एभ्रि फेमिलि न'खर न'खर बयबो मोनजोबगोन नायजोबगोन होननानै बुंदोंमोन सोर मोनजादों ना मोनजायाखै बेफोरखौ A to Z नायजोबगोन होननानै बुंदोंमोन दिनै पावाराव फैनानै जौ गोरान बिस्कुट मेरिगोल्ड बिस्कुट मुरि गोरान जाहोनानै दिनै रायजो राजाखौ थगायगासिनो दं सरकाराव फैयोब्ला नायगोन होननाय खोथाया फोरो दिनै गावसिनि सेलादार बेलादार एसे एनै रोंफ्रामनायफ्रासो दिनै राजा नाथाय जोंनि जाम्बि जाम्बा अल BTC आव थानाय गामिनि जाम्बा जाम्बि बे लिरनो रोङि सराया लिरनो रोङिफ्रा दिनै लाल फैसाबो दिनै जेबो उन्नयन जायाखै आरो मोनजायाखै दिनैनि दिनाव आरो मोनसे खोथा प्रमद बर'आ बुंदोंमोन पावाराव फैयोब्ला बयनोबो ट्रेक्टर होगोन होननानै बुंदों डिस्ट्रिबिउसन खालामना होनाय जागोन होनना बुंदोंमोन सासे ओरैबायदि दुखुथिया सुबुङा पावाराव फैखानोसैब्ला बिदिबालाय मानो थोबाव मोसौ हालिसे जरासे दंमोन जाहैदों बिथांनाव आबाद मावनानै जाग्रा बेखौबो प्रमद बर'नि अननायाव बा खोथा बुंनायाव बिथाङा नंगौ साननानै फोथायनानै गावनि मोसौ हालिसे जरासेखौ फानबाय बिथाङा दा नै माइ गायनायनि सम फैबाय प्रमद बर'निफ्राय आसा खालामदोंमोन ट्रेक्टरखौ मोनगोन होननानै नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदि खालामोब्ला आफ्टर 3 इयार्सनि उनाव मा जागोन प्रमद बर' साननानै ला ओंखायनो ट्रेक्टरा राननानै हो आरो जुदि ट्रेक्टर राननानै होनो हाया उइथिन 3 इयार्सनि उनाव आरो गैला दिनै बिथाङा गावनि मोसौ हालिसे जरासे हालुवाखौ फानदों ट्रेक्टर मोनखासिगोन होननानै बिथाङा दिनैनि दिनाव मा जाखो फोरो नोंनि माबाया ट्रेक्टरा दिनै बिथाङा दुखु खस्थ'नि गेजेरजों मोसौ हालिसे बायनानै दिनै बिथाङा माने आबाद मावनानै जायोमोन दिनै प्रमद बर'नि नंखाय खोथा बुंनायाव दिनै गोजावनानै दिनै बे जाम्बा मानसिफ्रा दिनै मोसौ हालुवाखौ फानबाय दिनैनि दिनाव माजों हालेवनानै माइ गायबावगोन नोंथाङा जुदि ट्रेक्टर हरब्ला माजों हालेवगोन दिनैनि दिनाव लाजिनांगौ आरो ट्रेक्टरा राननानै हर प्रमद बर' नोंथां जुदि BTC नि चिफ जानो गोसो दंबावोब्ला आरो जुदि राननो हाया गोसोआव ला नोंहा 0-0